खुलुमबाय फुंबिलिनि खौराङाव बयखौबो बरायबाय। दिनै 7 जुलाइ 2024 दासिम मोननैसो खौरां लानानै फैदों। आसा खालामो बयबो खौरांखौ खोनासंलांगोन होनना दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ 38 बोसोर बैसोनि मीना नार्जारिया गामि सेनिनो राजीव ब्रह्मजों खारखोमालांदों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय दिखियाजुलिनि दिमापुर गामिनि थरेन नार्जारिनि बिसि मीना नार्जारिया गावनि फिसाय आरो फिसाज्लाखौ नागारनानै मोनानि समाव न'निफ्राय खारखोमालांदों। गामि सेनिनो रिता ब्रह्मनि फिसाय राजीव ब्रह्मजों दोनखारलांनायनि सन्देह खालामनाय जादों। दान मोनसेनि सिगांनो गावनि न'निफ्राय मोनानि समाव फिसाय आरो फिसाज्लाखौ गारनानै राजीव ब्रह्मजों दोनखारलांदों। मख'नो गोनांदि राजीव ब्रह्मआ सानै गथ' दंखायो आरो मीना नार्जारियाबो सासे गथ'नि बिमा। मीना नार्जारिया न'निफ्राय खारखोमालांदोंब्लाबो फैफिनगोन साननानै दान मोनसेनि बारा लामा नायबाय, नाथाय दिनैसिम न' फारसे फैफिनाखै। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 8011378221 आरो गुबुन मोनसेबाव 7577895534 मबाइल नाम्बाराव कल खालामना खिन्थाहरनो थाखाय खावलायदों। नैथि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। फिन आरोबाव बर' आइजोआ बुथारजादों खास्रि बिस्रि। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय 6 नं खाथालजुलियाव बे खास्रि बिस्रि जाथाया जादों। शंकर बसुमतारीनि बिसि लावदां बसुमतारीखौ हरनि समाव खाबु लानानै सिनाय मोनै दुथाङा बिसनायाव इनायै जिनाहारि खालामो आरो गोदोनायाव हास्रोदना बुथारना गालांदों। सानै गथ'नि बिमा लावदां बसुमतारीखौ बेखौ सोर बुथारदों बेनि सायाव दासिम रोखा नङा बुगिनांनाय न'खर आरो पुलिस बिफानाबो। थामथि खौराङाव दङ आलफानि सानै लिंकमेनखौ अरुणाचल प्रदेशआव एरेस्ट खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला सानै लिंकमेनखौ अरुणाचल प्रदेशनि चौखमनि मेदरनिफ्राय हमनो मोन्दों। हमजानाय सानै लिंकमेनखौ सरल मरान आरो निर्मल मरान होनना सिनायथिनो मोन्दों। दा बिसोर सानैखौ लाना माखासे सोंनाय फिन्नाय सोलिगासिनो दं होनना फोरमायदों अरुणाचल बिफाननिफ्राय। ब्रैथि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। दैबानानि समाव गुवाहाटियाव सोमजिदों मोनसे दुखुनांथाव जाथाय, जेराव बे जाथायाव 8 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ खोमानानै लानांदों बिमा बिफाया। बे दुखुनांथाव जाथाया जादों थांनाय 3 जुलाइनि हरनि समाव जादोंमोन, नाथाय 2 सान बारलांबाय दाबो फिसाज्लाखौ नागिरनानै मोनाखै। जाथायनि सायाव मिथिनो मोननाय बादिब्ला 8 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ हालाय हाफाय नागिरगासिनो दङ बिमाया। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला ड्रेनजों गोख्रै बोहैनाय दैजों बुखारजादों होनना बुंदों। 8 बोसोर बैसोनि अबिलास सरकारखौ। बे दुखुनांथाव जाथायानो जादों गुवाहाटिनि जतिनगरआव। जाथाय जानायखौ नुनानै सुबुंफोरा फोरमायबावनाय बादिब्ला अबिलासआ गावनि बिफाजों स्कुटियाव गाखोनानै न' फारसे थांबाय थानाय समावनो लामानि लिमोननायाव गारिया दैयाव गोग्लैदोंमोन। बे जाथायावनो अबिलासआ ड्रेनाव गलाङो आरो बिफाया फिसाज्लाखौ रैखा खालामनो नाजादोंमोनब्लाबो गोबारै बोहैनाय दैनि दाहारजों बुखारलांजायो फिसाज्लाया। बेनि उनाव पुलिस आरो SDRFनि हान्जानि गोबां नाजासेयावबो अबिलासखौ रैखाथि होनो हायाखै आरो दासिमबो फिसाज्लानि गोथै देहाखौ नागिरगासिनो दङ। बाथि खौराङाव दङ आयेन बेरेखा जौनि कारखाना बाहायनो नाजानाय दायनिगिरिफोरखौ हमनो हाबाय। क'क्राझार जिल्ला बिसमुरि आउटपस्टनि बेन्दोङाव थानाय समरपुर गामियाव थांनाय 23 जुन खालि सिग्रोमना आयेन बेरेखा जौनि कारखाना बानायनाय आरो गोबां जौनि बथलफोर बोखांनो हादोंमोनब्लाबो दायनिगिरिफोरखौ हमनो हानाय जायाखैमोन। थांनाय हर 5 जुलाइ खालि क'क्राझार जिल्ला पुलिस बिफाननि गोख्रों नाजानायाव बे जाथायजों लोब्बा थानाय सानै दायनिगिरि फारियै प्रदीप महतो आरो मुकेश चौधुरीखौ बङाइगावनिफ्राय खानो हायो। मख'नो गोनांदि गाहाय दायनिगिरि सोमदोन बसुमतारीखौ दासिमबो हमनो हानाय जायाखै। हमजानाय दायनिगिरिफोरखौ क'क्राझार पुलिस थानायाव लानानै थांबाय होनना मिथिनो मोननाय जादों। द'थि खौरां दङ गरेस्वराव 16 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनो नाजानाय दायनिगिरिखौ पुलिसा हमबाय। थांनाय मंगलबारनिफ्रायनो खारखोमानानै दंमोन लाला जनाब थामहिनबा आशराफुद्दीन लस्करआ। सासे 16 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि दायाव 60 बोसोर बैसोनि जनाब आशराफुद्दीन लस्करखौ गरेस्वर पुलिसा हमनो हायो। अजद होनाय बादिब्ला गरेस्वर थानानि सिङाव थानाय अगरि गामिनि आशराफुद्दीन लस्करआ थांनाय मंगलबार खालि हिन्जावसानि न'आव थांनानै जिनाहारि खालामनो नाजादोंमोन, नाथाय हिन्जावसाया हुस्रि खावनायाव आशराफुद्दीन लस्करआ खारखोमालाङो। मिथिनो मोननाय बादिब्ला रावबो गैयै खाबुखौ लानानै साननि समावनो दुथां आशराफुद्दीन लस्करआ 16 बोसोर बैसोनि हिन्जावसानि न'आव थांनानै जिनाहारि खालामनो नाजानायनि दायाव गरेस्वर पुलिस बिफाननि नाजानायाव थांनाय हराव हमजायो। मुगैथाव आखुनि थाखाय दुथां आशराफुद्दीन लस्करनि हेंथायै गरेस्वर थानानि सिङाव केस थिसनदोंमोन। दायो लांसुनिया आशराफुद्दीन लस्करनि हेंथायै गरेस्वर पुलिस थानायाव पस्क' आयेननि सेक्सन 8 आरो BNSनि U/S 3371 नाम्बार सेक्सन 75 आयेन बादियै केस नं 37/24 दारायाव थिसननाय जायो। स्निथि खौरां दङ श्रीरामपुराव पुलिसनि सिग्रोमनायाव अरुणाचल जौजों लोगोसे ट्राक जब्द, सालायगिरि खालासिखौ हमदों। गसाइगाव महकुमानि आसाम बेंगल सिमायाव थानाय 3 नं माहारियारि राजा लामायाव सिमलताबु पुलिसा सिग्रोमनानै गोबां बिबांनि अरुणाचल जौजों लोगोसे MP20GA6795 नम्बरनि गंसे ट्राक गारि जब्द खालामो आरो सालायगिरि खालासिखौ हमदों। हमजानाय सालायगिरिखौ बिहारनि जहानबाद जिल्लानि अलेन्द्र प्रसाद सिंह होनना मिथिनो मोननाय जादों। ट्राक गारिनिफ्राय जब्द खालामनो हानाय जौनि बेसेनखौ 1,50,000निबो बांसिन जागोन होनना पुलिसा बुंथियो। 8थि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। क'क्राझार जिल्ला रामफलबिल गामिनि थागिबि भुबनेश्वर मुसाहारिया गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै बिसनायाव गोग्लैसोना दं। रांखान्थि आंखालनि थाखाय गोजौ थाखोनि फाहामथाय लानो हायाखै।
बेनिखायनो रायजो राजाफोरनि राङारि मददथिजों गोजौ थाखोनि फाहामथाय लानो थाखाय रायजो राजाफोरनिफ्राय अनसुंथाइ हास्थायदों दुखुथिया नखरा। गाहायाव होनाय एकाउन्ट नाम्बार 378819366666 IBC कड SBIN 00000119 आव हरनो हागोन। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।